खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगआव आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो दिनैबो संनायनि भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर नोंसिनि गेजेराव सबायजों मैसो बेदरजों आरोना लोगोफोर मैयानि जाखोन्दा एसे फोरानफ्रुनाय आरोना बेजों सबायजों संनोसै आरोना लोगोफोर मैसोजों सबायजों जाफेराखै नालाय ओमफ्राय बिराद गरम आरोना लोगोफोर ओमफ्राय एन्ट्रखौ आङो फांखा खाथियाव थानासो होबाय आरोना नै ओरैहाय बार नांबाय थादोंना थान्दानो ओमफ्राय सबायखौबो रुना लाखाबाय लोगोफोर हनै ओमफ्राय दसे जिरायबाय आरोना जिरायैनो एन्ट्रखौ होनोसै होननानै साननानै होबाय आरो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नायलांदोलाय लोगोफोर आङो ब्लगखौ मोनानिफ्रायसो स्टार्ट खालामलायबाय आरोना लोगोफोर नायलांदो मारै मारै संगोन आङो जों माबायदि संनानै जायो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर बोराया माबा लाबोना फैदों गरमथार नालाय बेयो आइसक्रिम नै बियो स्प्राइट नांगौ नायनो ओमफ्राय नैबे थालिर ओमफ्रायो नैबे आपेल थेंक इउ दे बोराय ओमफ्राय लोगोफोरा आं नैबेयाव मेगि संबाय थादों आरोना संनोसै माने ओंखामा दहायनो जादों नालाय ओंखाम उखैबाय आरोना बेखौ संनानै जानोसै आङो लोगोफोर मेगिया मोनबाय आं जाना लाग्रोनोसै आरोना नै लोगोफोर जाना लानोसै आरो बेखौबो जाना लानोसै आङो गावनि आन्था नायलाय गय खावगासिनो दोङो गेन्द्राद्रानो बारा गरम नङालै एसेबां गरम गोजोबना आं मेगि संनायखौ गुदुं गुदुं जाना गोलैदेरथारदों आपेला माबायदि नै मोजांखौ लाबोफैयो आपेलखौ मोजां नोंसोरनो होनबा बुथेबसो आपेला मोनयाबो गोदै गोदैयालाय आपेला थालिर जानोसै लोगोफोर थालिराबो गोथावानो आपेला मोजां नङा गोबावनिसो मेगि जानोसैलाय लोगोफोर आपेलबो मेगिबो आपेल थालिर मेगि दाख्लैनि संना जादोंना मोनसेल'सो बियो Bisa mendarat bisa melenggang. Ya. Oi, có mau? Làm hả làm cần vậy? Hả? Mà không lời. Quá đâu? Mày có đứng này à? Mấy cái nước mà được. Xin lỗi anh lần mà. Sudah kau tulis buat. Tunggu deh. Lalu. Này लोगोफोर साराय जानलायबाय ओंख्रि संसै औ साराय दुंबाय केमेरा दैना होफैनांगौ केमेराखौनो दैना होथाराहाय आंहा बोराया संसैलाय लोगोफोर नै मैसो बेदर गोरानजों एसे रुना लाबाय लोगोफोर नै बेजोंनो सबायजों संनोसैलाय लोगोफोर दिनैबो नायलायदो दिनैनि ब्लगखौ साराया दुंबाय आंना एसे हरनाय गोनांगौ आङो बे एखे मडेलखौल' संनो रोङो लोगोफोर माने बेलेग बेलेगजों संनो रोङा लोगोफोर दस्रा दस्राजों संनो रोङा आं जेरै संनानै जायो नोंथांमोना बेखौनो शेयार खालामनो सानबाय लोगोफोर आं बिदिनो संनानै जायो जोङो दा पस्ट मा जाबा लोगोफोर फ्राय जाबाय आं बेदरखौ हरनोसै लोगोफोर आं हालदै माबा माबि होखाबाय बायना लोगोफोर ओमफ्राय नै सबाया आङो बिगाबखौ माबानाय जायासैना नै ओमफ्राय नै लोगोफोर सबाया मोजां गिलिबाय नै सानसै आरोना लोगोफोर आं सबायखौ हरबाय आरोना साबायसो जाबाय बेखौ मोजां फोरानजोबनांसिगोन आरो साराया फिसाल'ना नै लोगोफोर आं नांसो रुबाय आयौ जि मोजां रुबाय फोरानबावनोसै फोरानबावगोन आरोना लोगोफोर साराया फिसाल' जाबायहाय आदा मोनबो जाफैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओंख्रिया बुरजा संबाय ओंखायनो
लोगोफोर बर खेला देरहाबोनायनि केरेलानि मानसिफ्रा गबाव आं गियो नालाय नुवाबा इयावसो गोजौसो नुवालै गोजौसो आं नायगौमोन ना ओमफ्राय ओरैबायदि देन्जार इन्टारेस्ट Oh, đây này. Này ini dah apa nih, Lufa?